Buskang ni 2023 Songbari wa TRIPURA mo tharengai nang 11 mandai kendro je candidate mani yagulo amsayo biang guri kha biang bo kami KOKPIN khlakya bo hai response mani tong ao 11 mandai bazar assembly o प्रार्थी तो उनका और तो आंगा की हमसे खखलाई जगेला हाई पनर वो तो चीनी पार्टी नहीं होते हम बेलाई के अब काम खलाई जा जकुन बरक बुसा अब पासंग नहीं जा एवं बेसी मार्जिन ती पासंग नहीं जा तासारा वो चीनी टीटी डिसिनी चेयरमैन बरमगरंग जगदीश देवबर्मा और बेसी मार्जिन ती पास खाई जा आमने सिलाई ताब तेबो और वो बिबृति हाथ फाइबेयो बा चीनी TRIPURA मथावो जॉइनिंग प्रोग्राम हमसे के बांखा ताकते फिल हमजाक और वो तंगो पुलिंग सेंटर तंगो 62टा पुलिंग सेंटर और तंगो बीसी 26टा बीसी तंगो और 26टा बीसी तै जीपी रक तंगो 28टा इनका और वो अब अमहाय खलाइका 3टा बीसी ती नै चिकन जनसभा रख खलाइका अमहाय के तै दूर खलायो मोटामुटी पाइखा और वो तै किसा तंगो अर्धेक तंगो अब वो कंप्लीटिंग गई थानाय कायसा का 2 बार खलाइ दंखा खाना का कायरानि हयते आरम्भ खलाइनाय कायरानि हयते आरम्भ खलाइ कायराय पाइ नै जिने जनसभा तंगो आरो पाटनिबो 2टाव अमहाय के प्रोग्राम सेटिंग खलाइजा खूब काहाम नंगै तंगो काहाम न रेस्पॉन्ड मानि तंगो आरो कोनो सन्देह खायनानि कोनो गरे आरो मानदाय आरो पासंनाय lai thangsa kisa sukango candidate declare puruni kisa kebo mung asai leimani abo hai ko kasamani bisingo tabuk je nang fail khaimani bisingo abro ke moson jagi de thangka bobo hai tabuk fail ni je nung je thangi tong mani jaga bobo hai ke nukjaki to ao abo to kicha micha to abo media ro kono kakha media ro kono nukha ताम हमले चीनी TRIPURA मथने ऑफिशियल भावे आपुर तो कैंडिडेट डिक्लेयर जगह खो कैंडिडेट डिक्लेयर लास्ट डिकी से मानदे नि डिक्लेयर जागो डिक्लेयर नि आगे नो अमहाय को किचा कालाय माने अब बाय मिस्टेक अब जतनो ठीक नगि पैखा बुबाग्रा बाय काम के कक सालाय आकोलाय न ठीक नगि पैखा ताई लीडर्स रक आचुगलाय कक सालाय माने बिसिन को अब जे मिस्टेक तंगमार अब जतनो ताबो काहाम नंखा जतनो खापां खुलासा खलायै आं आरो कैंडिडेट नि डिक्लेयर जाकमानि परेनो जतनो आनो लामसक लायखा खा काहामबाय जत जागनो लामसगै रेस्पॉन्ड दंगो लीडर्स रगो सामुं बागलाय न खलालाय तलायो आरो कोनो गकरि मन मालिन न रकरि काहाम bobo hai wansu je 11 mandai constituency go apply ngai phaina hni da wansu अब तो तामनानि अब जतनि खुगनो जतनि खावनो मानदाय हिंकाय अब नाम्बार गनि जागो बो सीट TRIPURA मथानि कगनो हंके मानदाय न बादुई गनि मेयाता हंके मानदाय अंखरनाय TRIPURA मथानि कैंडिडेट पासंनाय बेसी मार्जिन बागि पासंनाय तेबो अमहायके मानदायनि जारा लीडर्स दंरक जारा भोटार रक अमहायकेन सालायो मानदाय चीनी TRIPURA मथानि कैंडिडेट तो डिक्लेयर जा 42टा कैंडिडेट 42टा नि बिसिंगो चीनरनि कैंडिडेट न जत्तनि सिलाय बेसी संख्या बुट बाय पास खलायरि रहनानै जों चाइतंनाय हिनि चाइतक दंलायो अबसे पास दंगुनो जों तो साइमानो मानदाय केन्द्र नों फाइमानि यागुलो गामि आमसाइरगो लुकुरक न कबक मुं जों खनाव media rong bisingti saimano je bo phano nai khenor 25 bochor tabuk bumana waisa naidi bumani maya waisa naidi tamuno sana nai mani nangabo ao abo sanan thanga ngobo haikin sasine burirok tamne baksa burirok no kom ne wansukano actually burirok komya যদি সামুং খাইনানি थांतानि चलाबाय बुरै যদি कम्पेयर खाइनायखाय बुसुक सामुं तांलायो कम्पेयर खाइनायखाय ठीक न बुरै रक पजा कत रुजुमेया
haipano burirok chikon chikon samung khaiman bisingti tagrom di nok nukungni samung khaina thangkai builano buri bisanani bosakhaiche ni noksirok rombo nini golarok rombo thapao thango ama hai ngatabuk abo to tongo na abo no salia angobono sanu tabuk burirok sal kadrop ni simi sal thangsak jora porishrom khlaio tangni porishrom khlai male अब कठिन परिश्रम हाइसे बसाइनो हामजामा माना बागै बोक्राजो बोक्रानि हामजाकमा मानानि बागै समाजक काहाम हिन साजांनानि बागै ताइ अर बोमा काहाम अंगनानि बागै बुरिर आसे कठिन परिश्रम खायो अ कठिन परिश्रम खाइमानि खायै अमाहायके जे बुरिर ताइ बोमानि कक साना थांखाय ताबो सानासे ककरै बोमा बोसानो केबन खाजानि केबन फिकुनि हिया आं अबनो सानानै नायमाखाय केबनो खाजानि केबनो फिकुनि हिया बुमा हंखाय ताबुक आं अबनो आं जुदि अरबो जिति उइ थांका हंखाय केबनो खाजानि केबनो फिकुनि हिंगला जतनो आं समान खाय नंनाय अबनो सानानै थांमासे बुमानि मायारि वान हिनि हिमासे कारण बुरि रकके तेकिसले मैनेज खायमानो तामके तक्तै किसानो बुसानो बागैचारि नान थांका हंका अब बुरिनो मानो हाइसे समान खाय बागैचारि मानो बुमा अबन बागै बुमानि माया रवानो हिनि हिमाने तबुक मानदाय केंद्र के गेसाव मानदाय केंद्र बेलायके कन्टेस्ट नाय हाद्दा हादि लड़ाई नाय अब हायके गोबांमा अपोजिशन लीडर फा माने हालका गुबुन बदल रक साइटं पलिटिकल पार्टी जे थांनाय याक्सि हापां 25 बছর फ्लायै आरो शासन खायजाक आबोनि जे माने बरकनि ताबुक याक्सि बदलनि फासिंतै बरकनि कर्मिरक बेलाय राक आबो हायके गोबांमा कक सालमान बिसि आबोनो बाहायके नों काहकनाय हाद्दा हादि लड़ाई हिंगांखाय जों नासिं नायदिबा बाहायके हाद्दा हादि लड़ाई नायबा एडिसो बुसु बुटमान अब मानायलायनाय सीपीएम रा एडिसो बुसु बुटमाखा ताबुक तिप्रा मथा बुसु बुटमाखा अब नायखांखा कुनो हाद्दा हादि लड़ाई आरो करे कारण बर गानासो थाङे मैया ताइ कैसा कक हंखाय जे जागाव सीपीएम रक जे जागा सीपीएम रक 25 टा बছর चाखा 25 टा बছর जेबाबे तिप्रा सारक न बिग्रास नामका सीपीएम रक ताबुक बीजेपी हंखाय आसोकै थकका अब बरकनि खुगनो अमो हायके ताइ ताइके सालाय तलायो आर तो हादा हादि इंनानि आं प्रश्न न नुकजागिया ताम हिमालय तिप्रा मथानि लगियो जेबाबे बुबाग्रानो हामजागैनाय बुबाग्रान थानचान मारि रिंमाव जत्तनो यामरक याचागलायै ताबु जयनिं आसोकै बांगो जयनिं प्रोग्राम बांगो आर तिप्रा मथा एमन चांगा आजागा हादा हादि लड़ाई इंनानि कुनो प्रश्न न काया आर बीजेपी न तो जेसेबानो आईपीएफ टी बाय एलायंस इंगैनाय सीट बागा बागिके बुसालायथं आईपीएफ टी नि जारा कर्मी समर्थक बररक ताई आईपीएफ टी न बुट दिया आर अरो तो आईपीएफ टी बुसाया बीजेपी से बुसाव जारा आईपीएफ टी समर्थक बीजेपी न बुट दिया तांगे हिमालय जे बीजेपी कक रिमानि दंगो आईपीएफ टी न आं निजि स्वयं दंगो प्रधानमंत्री बे मालायप्रो आं निजि दंगो गुवाहाटीओ सीट बागलायप्रो आं निजि दंगो गुवाहाटीओ हिमंत विश्व शर्मा जी कग्रिमानि नर अरो सीट दा हामजाक ना तिप्रालेन दा हामजाक ओके सीट हामजागिया तिप्रालेन हामजागो ओके बरक सावो नर आसक सीट ता सान्दि नयता बायनो बसादि जोंनो जुदि क्षमता तुइ फेके बीजेपी न जुदि त्रिपुराओ क्षमता तुइ फेके नरंनो तिप्रालेन दिनाय बंकक नारगलिया ओके ताबुक तो तिप्रालेन तु शब्द करी थांगे विधानसभा थुइ दंगो हिनाय अमाहायके प्रचार बंखा एवं नुबुनुखा ओके आबुनि बागै जे बरक तिप्रालेन नि लेन रिमा बकरी चिनि बरम गनां थै थांनाय चिनि एनसी देबरमा बन गाना आसुग्रि तिप्रालेन छानियारक हिनि हिमाय मारक बरर आबनो ताइ हजमंलिया बररक साइमांखा बीजेपी हिंके ब्लाइ थकिक्राक बरक जुमला बरंनो हामजागलिया आबनो बागे बीजेपी ने आरो बुट गलायगलाक आईपीएफ दिने बरक तिप्रा मथानो दिनाय ताम हंका बुबाग्रानो जतन हामजाबो सपना देबरमान नासिगि बुट दिगलाक मानदायो बुबाग्रानो नासिगि बुट दिनाय